हेलो गाइसमोन ब्लगखौ नैबेनिफ्राय जागायबाय नै जोङो दा मोनसे गस्पेल मिउजिक भिडिअनि शुट खालामगासिनो दङ बे माबायावहाय नोरोगनि दालां होननांसिगोन बर'नि ओरै दं नै जोंना फुंखा ब्रादार सन्जिब ब्रादार दं ओरै जोथोन ब्रादार दं नै माने जोंनो जोब आर्टिस्टफ्राबो ओमफ्राय थारमाने महरथ' बारा गैया जाहैबाय होमब्लाबो मेकआप दंमोनब्ला साबसिन नुगौमोन जोंखौ ओमफ्राय दा थाव गोथांसो फुनना फैदोंथ' बारा बेरनाय नङा आरो होमब्लाबो आसा खालामदों नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनगोन भिडिअनि लिंकआ डिसक्रिपसनाव दङ बेहाय थुनानै नोंथांमोना नायबानो जाबाय ओमफ्राय दिनैनि BTSखौहाय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय हागौमानि देखायनो नाजानोसै Action. बालाबारि बरियालै माथो राहित नुयो नै सान्दुं गोसायाव रोनाव लानथिखथार आंखौ रानहोजोब्बाय ना गोरान बायदि गैला नै रानजोब्बाय आङो काटाखौ हमना होआखिसै आंनो नायदा मोखां आलौनाय मोनजोब्बायलै खासिबारियाव बौग्ला होजोबनोसैलायसो खासिबारियाव आयौ आलौलाजोबसिगोनसो ना Ready? Давай. दे नायदो जादोंना जायाखै दे खेबसे लाबावनि बाल मोनदो दा नै रामफलाव दंफैयोलाय जोबसिगोनानो बारा गोबाव गैला नै एसेल'सै ससे फार्स्ट सेकेन्ड स्टेन्ड जाजोब्बाय दा फार्स्ट स्टेन्ड जालागासिनो दं एक्सन दे एक्शन फुरा 6:30 जाबाय नै 1टानिफ्राय 1:30 लानानै 6:30आव जोब्बाय दा खुनुरुखुम नै शुटखौ फोजोबनो हाबाय जाला नै लरग' थरग' जाजोब्बाय मोनालायबाय खोमसि नुलायलायबाय नै केमेरायानो जाला सांग्रेमा जोंजोब्बाय ओमफ्राय दा जोङो थांसिगोन न'आवहाय बे जाबाय रामफल बिल सैनारि मा होनो सैनारि पार्क मेंग्लिजोब्बाय गैला 6:30सिम खेबनायनि खोथा 1:30निफ्राय ना 1:30निफ्राय जेबो रेस्ट गैया ओरैबायदि समखौ होबाय बिसोरो आयौनो माबाया बोरै जानांगौ आरोना दे